खुलुमबाय लोगोफोर, गोजोन हामलायथिजों लोगोसे दिनै सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लाबाय। कर्कट राशि, मोजां सान, नखरा खुसियैनो सोलिगोन, अबावबा दावबायनो हागौ। दिनैनि लाकी नम्बरा 2। मिथुन राशि, दिनै नोंथांनि दिना मोजां नङा, जेबो गोदान खामानि मावैयानो थिक जागोन। दिनैनि लाकी नम्बरा 8। बृष राशि, दिनै नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन, रांखावरि मुलाम्फाबो जागोन। दिनैनि लाकी नम्बरा 7। मेष राशि, गाज्रि खौरां मोननो हागौ, साख्रि आरो खामानिफोरा थाबथानो हागौ। दिनैनि लाकी नम्बरा 8। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा गासैबो बिथिङावनो मुलाम्फा मोननो हागोन, मान सन्मान मोननो हागोन। दिनैनि लाकी नम्बरा 7। तुला राशि, नोंथाङा दिनै सोरबा लोगोजों अबावबा बेरायनो हागौ, मोजां सान। दिनैनि लाकी नम्बरा 8। कन्या राशि, मोजां सान, फालांगिगिरिफोर मुलाम्फा जागोन, देहायाबो मोजां थागोन। दिनैनि लाकी नम्बरा 1। सिंह राशि, नोंथांनि मावनाय खामानियाव बयजोंबो बाख्नाय जागोन, गासैबो बिथिङाव मुलाम्फा जानायनि खाबु दं। दिनैनि लाकी नम्बरा 3। मीन राशि, मोजां सान, सोरबा फसायनाय सुबुंखौ लोगो मोनगोन, लोगोनि हाजासे अननाय मोनगोन। दिनैनि लाकी नम्बरा 1। कुम्भ राशि, हाबा जानायफोरनि गेजेराव अनलायनाय सोमजिगोन, फालांगियाव लाभ जागोन। दिनैनि लाकी नम्बरा 3। मकर राशि, नोंथांनि दिना दिनै पुरा इमसनजोंनो सोलिगोन, देहायाबो जेबो सोलायनाय नङा। दिनैनि लाकी नम्बरा 1। धनु राशि, जानाय लोंनायाव खेल लानांगोन, खरसा बांनो हागौ, लेन देन खालामनायनि थाखाय मोजां दिन नङा। दिनैनि लाकी नम्बरा 9। एसेनोसै।